हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोननैसो गोदान आपडेट भिडिअ लानानै फैबावबाय। बेफोर आपडेटनिनो गिबि आपडेट हिसाबै दं लोगोफोर मुंदांखा फावखुंगुर रबि नार्जारि बिथांनि आरोबाव मोनसे गोदान बड' मिउजिक भिडिअ नुनो मोनबावसिगोन आरो बे मिउजिक भिडिअखौनो बिथाङा गावनिनो रबि नार्जारि अफिसियेल चेनेलाव 31 डिसेम्बराव खालाराव रिलिज खालामनाय जागोन होननानै गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों फोरमायहरदों। नेक्स्टआव दं लोगोफोर, साननैसो सिगांनिफ्रायनो फावखुंगुर सोरां बसुमतारी आरो फावखुंग्रि मनिषा बिथांमोननि फैनो गोनां आगैमोन हेपि निउ इयार मुंनि बड' मिउजिक भिडिअआबो नोजोर क्रिएशन चेनेलाव अलरेडि हगारजाबाय। जायफोर नोंथांमोना नायाखै, नोजोर क्रिएशन चेनेलाव थांनानै नायहैनो हासिगोन। नेक्स्टआव दं लोगोफोर, मुंदांखा फावखुंग्रि हेलिना दैमारि आरो फावखुंगुर utpal बसुमतारी बिथांमोननि नोजोर नांबाय मुंनि बड' मिउजिक भिडिअआबो UB सिने प्रडाक्शन प्रेजेन्टनि गेजेरजों आबुङै हगारजाबाय। बेनिखायनो जायफोर नोंथांमोना बिथांमोननि बे मिउजिक भिडिअखौ नायाखै, UB प्रडाक्शन चेनेलाव थांनानै नायहैनो हासिगोन। लोगोफोर, बेजों लोगोसेनो बे भिडिअनि आपडेटआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।